हेल' लेडिसआथ' माने नोंथांमोननि अननायाव माने जेसेबां पाब्लिकफोर दङ बिथांमोननि अननायाव माने स्टार्टिंनिफ्रायनो जोबोर मोजाङैनो सोलिगासिनो दा फुजा बोथोर सफैबाय फुजा बोथोराव बिराद भिर जायो ओमफ्राय दा बिदिनो मोजां सोलिगासिनो आरो बिराद मोजां सोलिदों होनजागोन प्रडाक्शना थोस्लाबदोंना थोस्लाबाखै बे समाव थारमाने बुंनो थाङोबा बिबारनि प्रडाक्शन जोंनि गेजेराव जेसेबां दङ एफ दङ लफाय दङ आरो बिबार दङ बे माने जों साथामजों दा रायलायनानै जेखौ मोनथिनो मोनदों बे आब'मोनजोंबो आं रायलायदों बे आब'मोनहाबो बुंदों कि दा माने थोआखैनो आरो मानसिफोरनो आरो नांबावगौमोन दा बेनि थाखायनो जोङो दाथ' फुजाया जोबखाबाय दा नेक्स्टनि थाखाय नेक्स्ट फुजानि थाखाय जों दानिफ्रायनो प्रिपेरेसन खालामनो नागिरदों जाहाथे नेक्स्ट बोसोराव बेबायदि सर्टेज जाया अफार दङ नोंथांमोनहा फैबासो मिन्थिगोन बेवहाय जोङो माने जेरैहाय अबेबा दख'नाया 3800नि जायो बेफोरखौ दा अफाराव होनानै एसे बिदिनो 5% 10% डिसकाउन्ट खालामनानै होदों अबेबा 4000नि बेफोरखौबो 5% 10% बिदि डिसकाउन्ट आरो आलदा प्रडाक्शनाव खामानि मावबाय थादों नामा बे समाव सावथुनाथ' नैबे बोसोराथ' जोबखाबायानो अलमस्ट जोब्बायानो होनजायो एबारनि नेक्स्ट बोसोरावहाय आंना फैनो गोनां सावथुन मोननै दङ थाबैनो रिभिल खालामगोन बिराद माने आलदा रोखोमनि सावथुन जागोन आं एसे सिगाङाव आदामोननोबो देखायदोंमोन आदायाबो माने नायनांगोनलै बिदि होननाय मोनसे एक्साइटमेन्ट फैदों आरो नायनाय लोगो लोगो दा थाबैनो आं रिभिल खालामगोन आंखौ माने जोंनि डिरेक्टरा राजा आरो सासेया गुबुन डिरेक्टर बेखौबो थाबैनो रिभिल खालामगोन राजाया बुंथ'दों आरो एसे सासपेन्सआव दोन पाब्लिकफोरनो दानो खिन्थाथ'नो नाङा एसे जोङो ज'यैनो मोजां मोनसे आलदा टाइपनि माने बेखौहाय लन्च खालामगोन होननानैहाय दा खिन्थाथ' होनदों आरो ओंखायनो आङो एसे उनाव खिन्थानोसै नोंथांमोननो दे